खुलुमबाय, बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रणय दैमारि। दिनैनि गाहाय रादाबाव दङ। प्रमद चन्द्र ब्रह्म थुनलाइयारि बान्था आवथायनो हानाय गेदेमाखौ फिन बरायदों। बिटिसिनि बुंथिगिरि कातिराम बर'नि मासि सामलायनायाव दिनै बिटिसिनि जर'खा एसेम्ब्लि जथुमदों। बिटिआर गोरोबथा सान फालिनायजों लोगोसे प्रमद चन्द्र ब्रह्म थुनलाइयारि बान्थाबो गथायनाय जादों। कभिड-19 नि भेक्सिन दिहुननो हानायनि थाखाय कभिड-19 निफ्राय हादोरनाङै 100% उदां जानायनि लामायाव। रामकुमारनि सायाव गोख्रों राहा लागोन आलफा आइआ। खोला काश्मीरनि कुलगाम जिल्लायाव गिख्रंथाव ग्रेनेड बेरफ्रुदों। दानिया आबुं रादाब। प्रमद चन्द्र ब्रह्म थुनलाइयारि बान्था आवथायनो हानाय गेदेमा थुनलाइगिरि सुरत नार्जारिखौ फिन बरायदों। सुलुङाव मोनथिनाय बादिब्ला बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बर्मानि थुनलाइ पाब्लिकेशना गांसे आर'नाइजों मान बावदों। मख'नो गोनांदि बर'नि थामथि गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथानि सेथि बोसोर सान फालिनायाव गेदेमा थुनलाइगिरि सुरत नार्जारि बिथाङाबो प्रमद चन्द्र ब्रह्म थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादोंमोन। बिटिसिनि बुंथिगिरि कातिराम बर'नि सामलायनायाव दिनै क'क्राझाराव थानाय बड'फा नोगोरनि बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि एसेम्ब्लि हलाव जर'खा एसेम्ब्लि जथुम हाबाफारि लानाय जायो। बै हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे दैदेनगिरि, बिबानगिरि आरो गुबुन गुबुन बिफाननि मावफुं सोद्रोमाफोरा बाहागो लादों होननानै सुलुंनिफ्राय मोनथिनाय जादों। नाथाय बिपिएफ दोलोनि एमसिएलएफोरा सासेबो बाहागो लायाखै होननानै मोनथिनाय जादों। मख'नो गोनांदि बिपिएफ दोलोनि एमसिएलएफोरा बै जथुमाव बाहागो लायैनि थाखाय बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि बिपिएफ दोलोनि एमसिएलएफोरा दासान्दि पिकनिक एबा लावखार ओंखाम जानायाव मुखुबथार। बेजों लोगोसेनो उननि हाबाफारिफोराव बाहागो लानो थाखायबो खावलायदों। नाथाय 17 बोसोर बिटिसि खुंथायनि गोहोआव थानाय समाव गावसोरनि मावनाय खामानियाव गोबां जाख्ल'नाय गोरोन्थिफोरखौ गिनानै बाहागो लायाखै नामा होनना गोबां सुबुंफोरनियाव सोंथि सिखारदों होननानै सुलुंनिफ्राय मोनथिनाय जादों। बर'नि थामथि गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथाया मैया आबुं बोसोरसे जाफैबाय। बिटिआर गोरोबथाया आबुं बोसोरसे जानायखौ लोब्बा लानानैनो थांनाय 24 जानुवारि खालारनिफ्रायनो बिटिआर गोरोबथा सान फालिबोदों। बेनिनो मैया उदालगुरि जिल्लायाव बिटिआर गोरोबथा साननि जोबथि हाबाफारि खुंफुंनाय जादों। मैयानि बै हाबाफारियावनो बर'नि सानै गेदेमानो प्रमद चन्द्र थुनलाइयारि बान्था गथायनायबो जादोंमोन। प्रमद चन्द्र ब्रह्म थुनलाइयारि बान्था आवथायनो हानाय सानै गेदेमामोनानो जादों सुरत नार्जारि आरो अरुण नार्जारि। मख'नो गोनांदि बान्था महरै गांसे मान बिलाइजों लोगोसे 2 लाख रांनि चेक होनाय जादों होननानै सुलुङाव मोनथिनाय जादों। बान्थाखौ बिटिसिनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे डक्टर हेमन्त बिश्व शर्मा, बिश्वजित दैमारि आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांमोननि आखाइजोंनो गथायनाय जादों। माखासेमानि साना कभिड-19 जों साग्लोबजानायनि जाउनावनो हादोरनाङै गोबांथार बिथिङैनो जेननो गोनां जानानै फैदोंमोन। जाहोनाव सुबुंनि जिउ खांनाय राहाजों लोगोसे बायदि बायनाय फाननाय, सोलाय सोल' आरो बायदि हान्था मेलानि राहाफोरा गोबांथार सान थाबथानानै दङमोन। मख'नो गोनांदि बे समाव गोबां हादोरफोरानो कभिड-19 खौ फोजोबस्रांनायनि भेक्सिनखौबो दिहुननो हाबाय। बेजों लोगोसे जोंनि भारत हादोराबो दिहुननो हानायजों लोगोसे गोबांथार सुबुंनि देहायावनो बै भेक्सिनखौ होनाय जाबाय। सुलुंनिफ्राय मोनथिनाय बादिब्ला गुबुन हादोरफोरावबो भेक्सिन होनायनि थाखायनो कभिड-19 निफ्राय गोबाङैनो रैखा मोननो हादों होननानैबो मोनथिनाय जादों। बेखौ नोजोर होनानैनो बन्द' खालामनानै दोनथ'नाय माखासेमानि सोलोंसालिफोरखौ 1 फेब्रुवारि खालिनिफ्राय उदाङै खुलिफिनसिगोन होननानै सुलुंनिफ्राय मोनथिनाय जादों। बेजों लोगोसेनो बेखौबो मोनथिनाय जादों दि सावथुन बायदि दिन्थिफुंसालि आरो बायदि हान्था मेलाफोरावबो 100% बाहागो लानो खाबु होसिगोन होननानै सुलुंनिफ्राय मोनथिनाय जादों। कुइभ अइल कम्पानिनि थाखाय जोबथा सान फोसावहरदों इउनाइटेड लिबारेशन फ्रन्ट अफ असम इन्डिपेन्डेन्ट सुंद'यै आलफा आइआ। सुलुङाव मोनथिनाय बादिब्ला होखानाय समनि गेजेरावबो कुइभ अइल कम्पानिया जेबो राहा लायाब्ला लांखारजानाय सानै सुबुंनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो फोसावहरदों आलफा आइआ।
मोनथिनाय बादिब्ला अरुणाचल प्रदेशनि सांलां जिल्लायाव थानाय कुइफ अइल कम्पानिनिफ्राय NSCN आरो आल्फा आइआ रां दाबिनायजों लोगोसे कम्पानिनि सानै सुबुंखौ लांखारदोंमोन। मख'नो गोनांदि माखासे सान बारलांनायनि उनावबो कम्पानिया लांखारजानाय सानै सुबुंनि सायाव जेबो राहा लायाखै। जाहोनाव थांनाय साननैसो सिगाङावसो लांखारजानाय सानै सुबुंनि सायाव भिडिअ रेकर्ड खालामनानै ससियेल मिडियायाव गोबांथार फोसावनायबो नुनो मोननाय जादोंमोन। बेनि उनावबो कम्पानिया जेबो राहा लाथारैनि थाखाय आल्फा आइआ गोख्रोङै जोबथि सान फोसावहरदों होननानै सुलुंनिफ्राय मोनथिनाय जादों। मख'नो गोनांदि बे बोसोरनिनो 16 फेब्रुआरि खालिसिमहालागै जेबो राहा लायाब्ला लांखारजानाय बिहारनि रामकुमारनि सायाव 17 फेब्रुआरि खालिनो गोख्रों राहा लानाय जागोन होननानै कुइफ अइल कम्पानिनिसिम फोरमायहरदों। बेजों लोगोसे 17 फेब्रुआरिनि उननि खालारनिफ्रायनो कुइफ अइल कम्पानिखौ खोला एसियायावनो बन्द खालामनो फोसावहरदों होननानैबो सुलुंनि गेजेरजों मोनथिनाय जादों। खोला काश्मीरनि कुलगाम जिल्लायाव मैया एबा थांनाय बुधबारखालि गिख्रंथाव ग्रेनेड बेरफ्रुसारदों। सुलुंनिफ्राय मोनथिनाय बादिब्ला बै ग्रेनेड बेरफ्रुनाय जाथायजों सासे आर्मि फाइखिया जिउ गोमादों आरो 3 आर्मि फाइखिफोरा देहायारि जोखोम जानायजों जुजिनांदों। मख'नो गोनांदि सिनाय मोनै उदखारिफोरा बै ग्रेनेड एबा बमाखौ गंसे फरायसालिनि साखाथियावनो दोननाय जादोंमोन। बै फरायसालि सेरनि लामाजोंनो आर्मि फाइखिफोरा थांबाय थानाय समावनो ग्रेनेड एबा बमाया बेरफ्रुसारदोंमोन होननानै सुलुंनिफ्राय मोनथिनाय जादों। मोनथिनाय बादिब्ला बेरफ्रुसारनाय ग्रेनेडजों 4 आर्मि फाइखिफोरा देहायारि जोखोम जानायजों गोब्राबै जुजिनांदोंमोन आरो बिसोरखौ गंसे देहा फाहामसालिसिम लांनानै फाहामथाय होनायबो जादोंमोन। नाथाय देहायारि जोखोम जानायजों जुजिनांनाय सासे फाइखिनि जिउखौ डक्टराबो रैखाथि होनो हायासै होननानै सुलुंनि जोहै मोनथिनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।